मैयानि केबिनेटआव जानाखि डिसिसन सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ डिसिसन लानाय जाबाय बिनि थाखाय केबिनेटनि बे डिसिसनखौ दुंब्रुद गोसोयै डिएफअ हिसाबै आङो बरायबाय गोजोननाय मोनदों आरो बियो जोंनि बे नेशनेल पार्कखौ संरैखाथि होनायाव मोनसे माइलनि खुन्थिया बादि बुंनानै होनो हायो जोङो दा जोङो बेखौ गोख्रोंसिनै जोंनि वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट 1972 बेखौ इनफोर्समेन्ट खालामनानै जोङो संरैखाथि होनो नाजासिगोन। बाउन्डारि माबायाव सार जोङो नोंथांनि बाउन्डारि होनायनि सिङाव माखासे मानसिफोरखौहाय इनक्लुड जानायखौ नुनो मोनो बेफोरनि खेत्रआव मारै डिसिसन लानाय जादों नोंथांनि बिफाननिफ्राय? बे बाउन्डारि सिङाव जायफोर सुबुंफोरा हाबनानै दङ माखासेया गोबाङानो हा गोनांखा बिथांमोनखौ बिथांमोननि अरिजिनेल गामियाव थांफिननो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो इभिक्सन खालामनाय जागोन। जाय सुबुंहा हा गैया बिथांमोननि अनजिमाया जोबोद खम दा हा गैजायै बिथांमोनखौ जोङो दानि प्रप'ज रेलवे लाइननि साखाथियाव जोङो जायगा नायनानै दोनखानाय जाबाय बे जायगायाव बिथांमोनखौ रिहाबिलिटेसन होनाय जागोन आरो बिथांमोननो जोङो एफआरएनि आयेन बादियै हा माने टाइटेल होनाय जागोन। हाग्रा दाननायनि गाज्रि माबाखौ मानसिफ्रा बुजिया सार जेरै अखा हायै आबहावा गाज्रि जानायखौ फिन दिनै मा बुजायहरनो सानदों हाग्रा दानग्रा सुबुंफोरखौ? हाग्रा दानग्रा सुबुंफ्रा बे हाग्रा दाननाय गाज्रि हाबानिफ्राय जानगारनानै फैनांगौ। बिथांमोना हाग्रा दाननानै गावसिनि जिउनि राहा नागिरनानै हाग्रा दानब्लाबो बिथांमोननि जिउआ गोजों जानाय नङा ब्राइट जानाय नङा बरंस समाजा जोबोद खथि दङ। दा हाग्रा दाननायनि गेजेरजों डेफरेस्टेसन जानायनि उनाव जोंनि आबहावाया दिनै गुदुं जालांबाय क्लाइमेट चेन्जआ माने गोख्रैनो सोलायबाय। दा क्लाइमेट चेन्जनि थाखाय जोङो बेमार आजारबो जायो स्पेसियेलि हिन्जाव माहारि आरो गथ' गोरलैफ्रा बांसिन एफेक्ट जायो। बिदिनो बारहुंखा फैयो गोबां रोखोमनि बेबादि नेचारेल केलामिटिसआ दिनै जानो हमबाय। दिनै माने केचमेन्ट एरियानि जानाखि बिफां लाइफां बेफोर जोबस्रांनायनि थाखाय दैमानि बोहैनायाबो रानलांनो हमबाय लोगोसे ग्राउन्ड वाटारनि लेभेलाबो खमायलांबाय। दा बेफोर बहुद माने गिख्रंथाव थासारि फैगासिनो दं। बिनिखायनो जों बे गिख्रंथाव थासारिनिफ्राय उदां जानो थाखाय जोङो बिफां लाइफांखौ संरैखाथि होनांगोन फरेस्ट कभारखौ जोङो बांहोनांगोन आरो इक'सिस्टेमखौ बाय'डाइभारसिटिखौ जोङो संरैखाथि होनानै जोङो जोंनि जायगाखौ माने बे क्लाइमेट चेन्जनिफ्राय रैखाथि होनांगोन। जों नुनो मोनो जाहैबाय अबेबा अबेबा गामिफोरा बेवहाय इनक्लुड जानानै दङ बै जिथुनाखि दा नेसनेल पार्क जादों बेनि सिङाव इनक्लुड जानानै दङ बिसोरखौ मारै खालामनाय जादों आरो मा गामिफोरा दा इनक्लुड जानानै दङ बाउन्डारिनि सिङाव? दा बाउन्डारिनि सिङाव जा बेबादि एफआरए मोननाय गैया आरो रिकगनाइज फरेस्ट भिलेजबो गैया। बाउन्डारि सिङाव इनक्रोचारफोर दं। इनक्रोचारफोरनि गेजेरावबो हा गोनांखायानो बांसिन साखाथिनि एफआरएनि सुबुंफ्रानो बेखौ दानायदों। दा बिथांमोना गावसिनि अरिजिनेल जायगायाव फैनांगौ आरो जायफ्रा माने हा गैया अबाउट 49-50सो न'खरा गैया बिथांमोनखौ जों रिहाबिलिटेट खालामनायनि बेबस्था लागोन। दा जोङो मोनसे थांखि लादों जे दावागुरि देबादाङि बनगाव फाथैबारि सनापुर खाग्राबारि मिलनपुर बे हाथिसार फरेस्ट भिलेजनि साखाथि फाखाथियाव बिथांमोनहा एफआरएआव लेन्ड टाइटेल मोनखानाय दं। बिथांमोनहा माने मेगा सिटिनि खाथिसिनाव दं। दा बे हिसाबै बै एफआरए गामिफोरखौबो जोङो रेभिनिउआव कनभार्ट खालामनायनि थाखाय जोङो थांखि लादों आरो बिनि प्रसेसखौ खालामगासिनो दं। आरो गोबोरखि एरिया जों नायोबा
दा गोबोरखि एरियायाबो लेन्ड टाइटेल मोनाखै, एफआरए जायाखै। दा बिसोरो हाबसननानै दङ। बिथांमोनखौ जोङो थाबैनो जोङो माने डिसि बिथांजोंबो रायज्लायखानाय जाबाय। जोंनि एक्सनेबल डाटाखौ जोङो थिक खालामनानै लाखाबाय। दा बे हिसाबै बिथांमोनखौ होस्रांनाय जागोन। बे पार्कआ जायोब्ला जाबायानो हमना लादो, एरियानि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मा बेनिफिट जागोन सानो सारा जोंनि बड'लेण्डनि? खारन थामथि फारियाव गोलैबाय बियो जोंनि बिटिसिनि नेसनेल पार्क हिसाबै। माबायदि बेनिफिट जागोन रायजोफोरा बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ? दा जोंनि बिटिआर ओनसोलाव रायमना, मानास आरो बे सिखना जोहोलाव नेसनेल पार्क, मोनथाम नेसनेल पार्क मोनसे ओनसोलाव दङ। दा बे रायमना, मानास आरो सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआनो बिटिसिनि मुकुट होननानै बुंजायो। बेखौ लानानै बे मुकुटखौ बिटिआरआ गाननानै जोंगा मागा गौरब अनुभब खालामनो हायो। दा जोंनि सिनायथिया बेजों माने गुबुन जायगायावबो सिनायजागोन। दा बे जोंनि नेचारेल जानाखि सम्पद बेखौ जों खोमानानै लायोबा जोंनि सिनायथिया गैया जागोन। दा बे नेसनेल पार्कनि साखाथि फाखाथि जानाखि प्रिन्स एरियायाव माने रायजो जानानै दं, बिथांमोनहा गोबां रोखोमनि गोबां बिथिङै बेनिफिट जागोन। डाइरेक्ट बेनिफिट आरो इनडाइरेक्ट बेनिफिट माखासे बिथांमोनहा मोननो हागोन। बाव गोबां टुरिस्टफोर फैगोन, लोगो लोगोनो टुरिज्म इन्डास्ट्रिया गोख्रों जागोन। बावहाय माने लाइभलिहुडनि बेबस्था जागोन। बिनि साखाथि फाखाथियाव थानाय गामिफोराव जोङो एडिसि कमिटि दानानै बिथांमोननि सास्टेनेबल लाइभलिहुडनि थाखाय जोङो बेबस्था खालामनो हायो। सरकारा बाहाय फान्डिं खालामो, गोबां फान्डिं एजेन्सिसफ्रा बाहाय फान्डिं खालामो, आरो बे फान्डफोरजोंनो माने सास्टेनेबल इनकाम जेनेरेसन खालामनो हानाय माने लाइभलिहुडखौ बा माखासे माने इन्डास्ट्रि, कटेज इन्डास्ट्रिफोरखौ खालामनो हायो। लोगोसे बाहाय माने टुरिस्टफोरखौ लाखिनायनि थाखाय, बिथांमोनखौ माने गाइड खालामनायनि थाखाय हमस्टे आरो टुरिस्ट गाइड, टुरिस्ट भेहिकेल्सफोर, साफारिफोर, बेफोर गोबां माने गोबां सम्भाबना दं। दा बे सम्भाबनाफोरखौ जोङो मोगथाङाव नेसनेल पार्कआ थायोब्लासो मोगथां जागोन, आरो अब्लासो जोंनि रायजो राजाफ्रा माने बाहाय माने बेनिफिटखौ मोनगोन। लोगोसे माने माखासे माने बायह्रानि टुरिस्टफोर फैनायजों लोगोसे जोंनि सुबुंफोरनि साननाय हनाय, कालचारेल एक्सचेन्ज आरो आइडिया एक्सचेन्ज बेफोर जागोन। आरो जोङो जोंनि माने हारिमुखौ बिथांमोनहा मिथिलांगोन, आरो जोंबो जोंनि हारिमुवाबो मर कालचार बा रिच जागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो।